Hello guys, आंनि बर' हारिनि गासिबो आंगो लोगोफोर खौरांफ्रा माबोरै मोजां ना आसा खालामो नोंथांमोननि खौरांफ्रा गासैनाबो मोजां जुदि नोंथांमोना आंनियाव सोङो अब्ला आंनि खौराङाबो मोजां लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि आदा बाजै आदै मादै गासैनिबो आंनि लोगोफोरनिसिम निमाहा बियो मानोना बै थांनाय सप्तायाव आं भिडिअ आपल'ड खालामनाय गोबां खम जादों गोबां मानसिफोरा सोंदों कि मेसेन्जारावबो हरदों आरो वाट्सएपआव हरदों मानो भिडिअ बानायाखै नोंनि भिडिअखौ नायनो लुबैदों सरि आंखौ निमाहा होदो मानो होनोब्ला बोथोरजों लोगोसे टाइमजों लोगोसे आं खारफानो हायाखै लोगोफोर आरो बिनि उनावहाय दाख्लै थांनाय देवबारावबो आं भिडिअ बानायनो सानदोंमोन बाट अखा हादों बै थांनाय देवबाराव बिनि थाखायनो बानायनो हायाखै आरो दिनैबो देवबार दिनैबो बानायनो सानदोंमोन बाट दिनैबो आं बानायनो हायासै दिनैबो अखा हागासिनो दं बाहेराव जुब जुब चन्डीगढ़आव स' बिनि थाखायनो निमाहा बियो स' आङो बानायनो बिराद नाजागासिनो दं लोगोफोर स' बोथोराबो गाज्रि दिनै बाट दिनैथ' टाइम मिलायदोंमोन बाट गाबोन आरो टाइम मिलाया जादों स' ओंखायनो बोथोरजों टाइमजों लोगोसे मिलायफानो स' लोगोफोर बेखौ जों बुङो माइक्र'फन दाख्लैनो लाबोदोंमोन बेखौ दाख्लैनो जों भिडिअ बानायनो सानदोंमोन बिनि सायाव आङो स' भइस क्वालिटिया माबोरै खोनादों नोंथांमोना आंनो खोन्थादो एक्चुअलि बेखौ मायाव बाहायो मिन्थिगौ ना जाय मानसिफोरा मिन्थियो बेखौ माइक्र'फन होनना बुङो आरो जायफोरा मिन्थिखायो बेखौ मिन्थिखायोसै माइक्र'फनखौ मायाव बाहायो नङा होमबा स' लोगोफोर बेखौ माइक्र'फन बुङो आरो बिनि उनावहाय बेखौ जोङो मेथाइ रेकर्ड खालामनाय बा भइस रेकर्ड खालामनाय जेनेबा हमना ला नों मेथाइ दोंसे खननो सानदों आरो बेखौ जों रेकर्ड खालामो बैफोर मेथाइ मिउजिकफ्राव स' बेफोरबायदिजोंनो जोङो रेकर्ड खालामो बियो गोबां टाइपनि दङ मोजां मोजां टाइप दंलाय बिनि गेजेराव आंनिया नैबे एसे दाम खमनि बारा मोजां नङा जानो हागौ ओंखायनो आङो नोंथांमोननियाव सोंनो नागिरदों माबोरै क्वालिटिया स' गासै टटेल आं गासैजों लानायाव 5000 लादों आरो बिनि गेजेराव ओमफ्राय बेखौ जोङो जेब्ला हमना ला साउथ इन्डिया मुभि जेनेबा हमना ला साउथ इन्डिया मुभिखौ बिसिनाथ' गावसिनि तामिलनाडु स' जों बेखौ हिन्दीयाव जुदि लाबोनोब्ला अब्ला बेफोरबायदिखौनो जों बाहायो नङा होमबा जोङो भइस अडिअ सोदेरनो थाखाय राव सोदेरनो थाखाय अके गाइस आं मोनसे बर' हारिनि मेथाइ खननो सानदों नोंथांमोना गाज्रि मोनाब्ला नोंथांमोना बुंदो माबोरै खोनादों आंनि गोरबोनि मेथाइ होनना बुङो आं बेखौ गिबियाव मोजां मोननाय बिखायाव लानानै आखाइ फुवारनानै दङ आं नेनानै नोंनि थाखाय दैसाया लैथोआव बोहैलाङो जेरै आंनि अननायाबो बोहैलाङो एरै नोंनि सेराव नोंनि सायाव गोसो बोदोर जाना नोंखौल' नुयो सिमां मोगथां माबोरै खोनादों लोगोफोर मोजां ना स' कमेन्ट खालामदो प्लिज